दिनै सारा आसाम नाङैनो रायजो नाङैनो लोखि फुजा। बेबायदिनो बैग्रिबारि गामियाबो दिनैहाय लोखि गार्जाखौ फालिबाय। एसे गामिनि गारजेन हिसाबै मा मेसेज होगोन आदाया? जों बैग्रिबारि हिसाबै बेखौनो होगोन, माने जोंहा बे बर'नि धोरोम हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै जोंनि बैग्रिबारि गामिया बोसोरे बे लोखि फुजाखौ बे कार्तिक मास एबा लोखि फुजाजों लोगो सरजाबनानै जों खुंबोबाय थायो। मानो होननानै बुङोबा जों बैग्रिबारि गामिया गोदो आबै आबौनिफ्रायनो जोंनो बे लोखि फुजानि नेमखौ जोंखौ फोरोंबोनाय दङ। दा जों बेखौ गारनो हाया। दा बेजोंनो जोंहा जोंनि गामिनि जिउ खांनाय, रान्दि दुखि रायजो जानाय, संसार जानाय, बे फारसे जोङो जोंनो बे बिमा लोखिया होयो हिसाबै जों बेखौ मोजां फोथायनाय दङ। बिनि थाखायनो जोङो बे बिमा लोखिनि मुङाव बोसोरे जोंनि नैबे गारजासालियाव जोङो लोखि फुजाखौ होनाय जायो। परमपरा बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बेखौ नोंथांमोननि गामिया बेसेबां बोसोरनिफ्राय फालिबोनाय जाखो आदा? बेखौथ' जों दिनै बुंनांगोन, जोंथ' जि दङ बेवहाय जों होबोदों, खिन्थु बै जोंनि आबै आबौ आयं आजै आजौ समनिफ्राय जोंनि गामिया जि समाव बैग्रिबारि हिसाबै फसंफैदोंमोन, बे समनिफ्रायनो जोंहा बे हामबाय गारजा लोखि गारजा होनायखौ जों फालिबोदों। खिन्थु नेमफ्रा एसे एसे सोलायबोनानै दा जोङो बे गारजासालिनिफ्रायनो माइनाव मन्दिरनिफ्राय जोङो जोंनि आइजोफोरखौ लोखि लांहोयो। आरो दायो जोंहा मोनाबिलि समाव जोङो जाखां लोंखां बे माइनाव मन्दिरनिफ्रायनो जोङो लोखिखौ बरायनानै बर' दौरिनि न'खराव न'मा न'आव जों सोहैगोन, रंजा बाजा गाजा गोमजा खालामनानै। बे जोंनि मोनसे नेम आरोखि। बाथौ धोरोमानो बर'फोरनि गुदि धोरोम, बेजोंनो लोखि गार्जा होनाय लोखि फुजायाबो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बुंनो हायो जे गामिनि गारजेन हिसाबै बैग्रिबारिनि जानानै मा बुङो आदा? दा जोङो बेखौनो बुंनांगोन, जोंहा गोबां फोथायनाय दङ, बा आंबो फोथायनाय दङ। बे लोखि बिमा लोखिया जोंखौ फोथांनानै लाखिनायाव जोंनि खेथि बाथि बेफार फालांगि खालामनाय आरो जोंनि फिसा फिसौ सोलोंथाइ होसोनाय बायदि बिथिङाव जोंखौ मदद खालामो होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो बेजोंनो जोंनि बैग्रिबारि गामिया मोनसेनि उनाव मोनसे थांनानै थानायाव सुबिदाफोरखौ मोनबोनायखौ जों नुदों। बेखायनो जों बे लोखि गारजाखौ गारनो हाया आरो गारनाय नङा आरोखि। बाथौ धोरोमनि मोनसे नेम होननानै जों बेखौ लाखिबोदों आरो फालिलांबाय थागोन।